তিনি जोंथ' साइमानो अर दिन IPFT बेलाय क्राक दंगो तागबो दंगो आगेबो दंगो दैबो क्राक दंनाय दिन जों बेलायखे हामबाय मारो दिनै दाखौ राजेन्द्र रियां जोंथ' साइमानो ब आगे तिंबायनो दंगो बनि नेतृत्वे बरनिय BJP नि लोकल सेक्रेटारि दंमानि ते रसिद मिया दंगो अर किशोर देबबर्मा मानिक देबबर्मा आथुराय रियां अभिमन्यु देबबर्मा मनोज देबबर्मा बर नेतृत्वे बर जतनि BJP लिडार ते मनोज नि CPM लिडार और CPM BJP कांग्रेस उ तीनटा मिले गई और तिनि फाइ जुगदान दफायखा हुइलानो बरना आंनि पाइफ्लाया खाबाय हामबाय रावो आंनि व्यक्तिगत हिसाबै ते आंनि पार्टीनि सम्पादक हिसाबै गई आं बरना वेलकाम खायो बर हामबाय रावो जों साइमानो दिनर जों नुखा तिनि हिसाबाव 536 फेमिलि और जुगदान देखा ते आरो प्राय 3300 भोटार दंगो जोंथ' साइमानो तिनि अरनि किशोर देबबर्मा संग्रह बर अनेक अरण्य टाकाम तेरी राजेन्द्र रियां संग साइमानो और जत एलकालमबर साइमानो बर नेतृत्व जों गोबां बरक फाइ जुगदान दफायका जों बर हामबाय रगो ते तिनि निचिं बचिन एकटा फेमिलि दैट बिकम आवर फेमिलि मेम्बर हिसाबै बर जों सामुक थांनाय जेराव जेखुनु कष्ट सुखे दुखे जों बर नायनाय ते बनि बागै आं खागाव तिनि आगामी इलेक्शनाव 2020 जों जत साइमानो बसरावनो इलेक्शन नाय 2-3 मास परेनो बेदिसि इलेक्शन नाय जों खागाव तिनि फान्थैबो राखा तिनि दलतैबो राखा आमनि बागै आं हायनो हाय तिनि फाइलनो आं बेलायखे आंनि पाइपलाय हामबाय रगो